सोर फाग्लाया बा सोर फाग्लिया फांसे थाइजौ फिथाइ गैयि थाइजौ बिफाङावहाय बा बोग्रि फिथाइ गैयि बोग्रि बिफाङावहाय दान्दा लानानै हानख्लायनो जुजिख्लायबाय थागोन बा अन्थाइ खुबैख्लायनो जुजिख्लायबाय थागोन। लोगोफोर, नोंथांमोन बयनिसिमबो आङो दिनै मोनसे सोंथि सोंनो सानदों आरोना। नोंथांमोना सोरखौबाफोर थाइजौ फिथाइ गैयि दंफाङावहाय दान्दा लानानै थाइजौ फुख्लायनाय बा अन्थाइ खुबैख्लायनाय नुदों नामा, बा बोग्रि फिथाइ थायि दंफाङावहाय दान्दा लानानै बोग्रि फिथाइ हानख्लायनाय बा अन्थाइ खुबैख्लायनाय नुदों नामा सोरखौबाफोर? स' नोंथांमोना बिदि नुदोंब्लाबो नुवाखैब्लाबो खोनासंलांदो आरोना। मा होनो, जाय दंफाङावहाय फिथाइ थायगोन बे दंफांखौसो मानसिफोरा दान्दा लानानै हानख्लायखागोन बा अन्थाइ खुबैख्लायखागोन। थिग बेबादिनो मानसिनि जिउआवबो बेबायदिनो जायो। जाय मानसिनि जिउआवहाय मोजां मोजां फिथाइ थायनो नागिरगोन, जाय मानसिखौहाय मोजां जानो नागिरनाय नुहुरगोन, बेबायदि मानसिखौसो मानसिफोरा दान्दा लानानै हानख्लायनो बा अन्थाइ खुबैख्लायनो नाजागोन। फिथाइ गैयै थाइजौ दंफाङावथ' रावबो फाग्ला बादि बा फाग्लि बादि दान्दा लानानै बेवहायथ' रावबो हानख्लायबाय थाया। बेयो मोनसे नेचारेलखा। जायाव मोजां मोजां फिथाइ नुगोन बेखौसो मानसिफोरा अन्थाइ खुबैख्लायगोन बा दान्दा लानानै हानख्लायगोन। बेखायनो गावनि गोसोखौ मालाबाबो डाउन खालामनानै लानो नाङा।